हाय हाय समायना सिखोलाआं नायनानै फागोला जायो रोजा रोजा सेंग्रामा बोरायबो मोसानोबा बेयाव दामोसाहाय ट्रेन साइटिंफ्राव मोसाहै बेयाव रावबो फैसा होग्रा गैया 10 थाखा दंमोन बेखौबो गयजायै फ्लांलायबाय आं नङाबाथ' प्राइस होगौमोन आं फै गाबागाव खामानिया दोनथ'लाबायनानै जायाफ्रा मा दा जांख्रिबाय दाथाबहाय थोरसिल' जाया दहाय आं सुनानै फोरानजोबखानायखायसो आं सान्दुङाव मा लाबोलाबायखो नै आब' दुर्गाबथि फोराननो लाबोआखै आङो राननोसो लाबोदों राननो मानो राननो एकादशीनि माबायाव हरलायबाय बे ओइ सेफालि मालायनि नाम सिख'ग्रा गावहानो माबायाव हरदों बे ओंखायनो मोदोम संख्ल'गासिनो फुंनिफ्रायनो ओइ फाग्लि अरखे नोंसो सिख'दोंना आंसो सिख'दों आंसो नोंनिफ्राय फार्स्ट जोनोम जादों आं बाराखौबा सहायनो हाया दे जोंनांगौबा सिखारुवाजोंसो आंना दे जेखुनु जाया जुदा जालायलायनायावलाय एसे एनै दावरावआ जाखायोना गाबोन बावफिनगोन फैदो सानैबो थोरसि लथाया रानखानोसै जुदा जानायनि हाब बे मानसिया न'खर सिफायग्रासाहाय हाबा जानायानो मास मोनसेल' जादों मारै जुदा जानायनि खोथा रायलायनो हाखो बियो नै आब' दुर्गाबथि बे हारसिं जाथों जा सानैजों जायाहाय नोंसोर सानैजों जायो ना मायो जाहाय आंहा हारसिं जागोन फै राननांगौ माथो जाखांथारदों बियो मानो थोरसि लथा राननाय बेलाय र' आब' र' खुखारा आंनिसो ओरैनोबा मानो सुदा जाग्रा बे र' आब' र' बेबायदि गारफुला गुफुला खालाम नामा हौवा बायदि र' होनदों आब' र'लै आब' र' खुखाराव आखाइ दाहो आब' आंनिसो बियो होनगोन आंनिसो होनदों आब' आंनिसो खेरखाया लांसां लांसां आब' रागाया जोबखाबायना खुखारा आंनिसो आइ हरनाय आं लांसै दे आयै आंना सारायासो देबबाय खोमा बे थोरसिनि थाखायनो सानफ्रामबो दावराव बिसोरजों माबायदि सुनि न'खराव मोनफैफ्लांखो दे आङो थांजामारा बिजावजालि गोनाङाव ओंखायनो फिसाला सासेल'खौ नायनानै लानांगौमोन आङो फैगौ जोनोमाव फिसाला सासेल'खौ नायनानै लाथारनोसै आङो मासिबां असान्थि सानदोंमोन आं उन्दैसिन होननानै रानि जानानै जाफैनो हागोन होननानै साख्रिआवलानि बिसि होननानै हनै मोसा गोजाजोबसो आंनिफ्रायसो रासिन देखायसुलि गोजाजोब जेबो एदावनोनो हाबाय बाया आंहाबो आन्दार मेट्रिक्स जाबाय नालाय नङाबा माबा मोनसे मावदेरनानै गोग्गासिनगौमोन आङो दा हौवानि सायावसो मावनानै जानांगौ नालाय न'आबो दुइथालाल' साथाम गोजोन राननांगौ आंथ' गाहायसिनाव थाखाथारा बिसोरखि थागोन बे गाहायाव रांखिनि रानि गोजाजोबसो नोंनि खानायखौ मालाबा सावथुमनानै होगोन आं केरासिन लुनानै उन्दुनायाव आयु सेफोरसिं नों आंनि खानायखौसो मेगन सानानै दं आरो दिनैसो मिथिबाय आङो नै नोंनि खानायखौ मेगन साया माथो आङो जोंफोरनि बायदि जानांगौ खानाया मिहि मिहिनो बोनांलायै बैखायसो दाख्लि फालानिफ्राय थं थं जानानै फैनाय नुदों आङो इउ सेटाप आंहालाय नोंजों मा दरखारनि सिथाब लाहैनांगौ जाखो सैयो मानसिजोंलाय लेखाफोरखौनो रोङाबालाय मा होननानै बुजायबावनोसै आंलाय सिरि थानो थिननायखौनो माबा गावजोंसो सिथाबनो थिनलाबायदों सानबाय मा साइसनि होमबा बियो
नै आं मिथिखादों मिथिबाय आंखौ बांद्राय नेग्लेक्ट दासान फान्थावखौ मा होनो दे इंलिसनि मा होननांगौ पटेट' बेखौ पटेट' होनो सोरबा बेनो रोङो होननाया दे नोंनिबा मा होनो दे होनदो पामकिन लेखाखौनो रोङाब्ला बोरै मोनथिबायनि बाल जों बिए पासजों हायो नोङो जों बिए पासजों हायो आन्दार मेट्रिकआ बिए पासबा आं एम ए पास एम ए पास गारांखौनो रोंगोना रोङाथाय जायाफ्रा मानो दे फरायनोसै गाराङाखौ गाराङा गुसुङि रि दि भारतआ माला उदांस्रि जाया दि आयै बेखौनो मिन्थिया आरो नोङो गोदो ब्रिटिश आमोलाव जागोन दालाय जों लागोआव ब्रिटिशफ्रा सिलाय गोलाव लानानै गरायाव गाखो जाथि फैयामोन बेखौनो नुबावासै आरो नोङो आंनिफ्राय सिगां जोनोम जानायानो बेनिलायनो आंखौसो नामसेदों होनलाबायो नोंनाबो खिथानाय जाजोबखायाखैना मायथाइखौनो बावलांबावबायसो नोङो दे मायथाइखौ खिथालाय हायोबा बार' गोदोनि लेखायाव मोनबोखादों आंहा बेखौनो मिन्थिया आरो नोंहा खोब जालायखो बार' फन्द्र'आनोलाय बारा गोरों देखायनाङा आंनि सिगाङाव जोनानै फेहे थांजागोनबो आंजों ओइ कम्पानियाव मावग्रानि बेसेयानो बांद्राय देखायनाङा मिथिबाय गावबा गाव लिमिटावबो थानो सोलोंनांगौ एसे कम्पानियाव मावग्रा होनानै आं नोंनिखौ सेनानै जादों नामा गावनासो फिसाया लामा सिलाय बाननानै सैमा फाग्लाफोर बायदि थाग्रा ओइ आंनि फिसायखौ मा होनदों नोङो आंनि फिसायखौ मा होनदों नोङो सेफोरसिं खुगाखौ मोन्दों होननानै जानला मोनला दाहोनो मिथिबाय गावनावल' बोलो दं सानखोना माखो नोंलाय नोंनिफ्राय थोरसिनै बारा ओंखाम जायो आङो नोंहा गोदो मोनजाफेराखै नालाय मालाय साख्रिआवलाफोरनि सायाव गोजो जाफैखागोन ना ओइ मा होनदोंलै नोङो मा होनदों आयु आंजोंसो जुजिबावबाय नोङो आंजोंसो जुजिबावबाय हो सेथाम नोंहा जिबौ दारास बायदि गेजेराव सिउ जाफैलायबाय आब' दुर्गाबती सिखुंलामनो फैयाखै बे नामाल' मोदायनिहाय नोंना मोदाय जान्दा सान सामफ्रामबो दावराव थानो बाबायबा खारलांजोबदों नोंसोर सानैबो खोबनो बे न'आ नोंनिल'खाय आब' हाब नोंनि प्लेनिंखौ दासो मिथिजोबदां आब' गोदो हाबा जाफैजेननायावनो मिथिखादों आङो बेनि आखलखौ ओंखायनोथ' जुदा जानो नागिरदों आंखौसो न'खर सिफायग्रा होननानै बखिलाबायो माबा मोजां बुंबा गारमा देरगा बिसोरो न'खौबा आइ आफाया आंनि हौवानि नामावसो लिरनानै गालांखादोंनो नोंसोर सानैबो खारखानांगौसो खागज दिखाव बांद्रायल' बिजाया आथिं आखाइ बुफायनानै दोनजागोनहाय आं नै आंखौ बुथार नै आंखौ बुथार आंखौ बुथार एखादेसिया नांथालायबाय खोमा बिनाव बारा थाजानाय नङाहाय दा हारसिं गागोन बे नै आंखौ बुथार नै आंखौ बुथार जि गोथाव जाखाबाय आब'आ ओंखाम ओंख्रिखौ बहा दोनदोंथाय आब'आ नुवासै आङो ओंखाम जानो हानायखौ जाबाय जानो हायैखौ सैमानो लखबना हैबाय आं हाब संग्राया सोरबा जाग्राया सोरबा माला सङा नोंलाय आंसो संनाया ओंखाम ओंख्रिनि फारा गोलैबाबो उदै सादों खर' सादों होननानै थाग्रा नोंसोरो जानायावबा नागिरदों बेवहाय मैगङानोबा आं दाख्लै लाबोजोबखानायखासोमोन बे दाख्लै कफि थोबसे गाजर थाइसे लाबोनाया नोङो आंहाथ' न'आव थांबानो मनासे गाहाम लानानै फैखायो लाबोबाबो नाम गैखाया बांद्राय नांलाय जाखाया नोंजों दाननायखा दसे सिखारगोनलाय
ओंखाम जानायावहाय बेबादि सैमाफोरबायदि फौ फौ फाव फाव दा होनलाबाय थाहाय आहा खहाबलाय लाङा बिदिबा थौ आब' आंनाव सानासो दंखायो बेखौनो बादामजों लागायनानै जाहैनोसै जाथों बे रायखसिया फै दासो मोनदों दुर्गा बोथिखौ रागा फोजोंनायनि खिथेरा बे दुर्गा बोथिया जों नोंखौ मोनलायबावाखै मा सानखो बे जों सानैखौ भिखारिनि फिसा सानखो ना माखो बे जों सानैखौ बुथारनांगौ बेबायदिखौ आंथ' हमथानो हालामोन गोदाजोबगोन आं बेखौ सम फैग्रोथों बिजावजालि दुइसिन देरसिननि खोथा गैया जुदा जानांगौ नालाय जुदा जानांगौ आब' आं खिन्थु सहायनो हाला दै दा बेलासियावनो खोथाया फाखा जुदा जाबाय मानसियाथ' बे दुर्गा बोथिया माखौ लानानै एफा दुगिथाय गोदो रुवाथिसो थायोमोननो लेखाखौनो थोबसेबो रोंखायामोननो अ जेबो रोंखायामोननो आंथ' ओरैबायदिखा गोरोङानो ABCDखौथ' आं खनसेनो फरायजोबनो हायो ABCDZ बास नों आंखौ आन्दायदों नामा ओमफ्राय गेजेराव माबा थालांनाय मोनबाय आं अरजाला दे थेवबो दा लोगो जाबायना सानैजों जेबो अरजाला 2 लाख 2 लाख 2 लाख 2 लाख लब जाबाय नोंसोरथ' मा नोमफा 2 लाख जाफैलायखो एखादौसि नांदोदाय दिनैना गर'आ एसे आलदासो नायबायना आरैबा सनि गर'खौ बायदिसो मोनबाय आङो 2 लाख 2 लाख मोजां नुदों नैबे मालाया 1 लाख नैबे सनिया 1 लाख 2 लाख न'निफ्राय लाबोदों आंहा नोंसोर बिदि बायनो हादों खोनाबाय आब' मालाया सनानि होननाया माथो गुफुरसो आंथ' सनानि गुफुर नुफेराखैमोन आं बेबायदिखौ गोदो सिथ्र'आनो मोसाबा थाइबानि बायोमोन थाइबानि मोनोमोन दा 10 थाखा जाबायदां मेगन सायोबा एथ' बिदि मेगन सानो नाङाहाय शेफालि ससागालि खुगायाबोखो आंखौ हाया सानदों लोंनांगौबा हायो दामि दामि हाजोबो आं 8 PM नङाबा खहाबावलासो आजिखालि आयौ दाख्लै दिखा लानाया जौ मोनलोङा बेदर मोनजाया होननानै दा ग्रद बेनो नोंनि धोरोमा बिदिखायनो मोदाय जाखादों बियो नङा बेनि धर्मआ नङा आं बेदर एवनायाव साखि खुमानायखौ खोमथाम नुबाय आं बेखौ नंखाथारा नै बे दुर्गा बोथिनाव बिराद दुखु दङ नोंसोर सानैबो मोजां नंथ्रा न'खौ सिफायगासिनो नोंसोरो सम्पति लबि जाखायनो मारैबा जायोहाय नों आब' गाज्रि दामोन फाबा नाङो आजिखालि आब'
धोन सम्पथिखौ बेसेबां दं रानलायनानै जानांगौ आं राना आंनि फिसाय मास्टारा बेसेबां खस्थ' खालामनानै जाहोयो नोंसोरखौ नोंनि बे कम्पानियाव मावनाय फिसायाबो जाहोआ आरो नोंनि सरखारनि लावखार फिसायाबो जाहोआ आरो नोंथ' थाइसेबो बायखाबावासो आं हाला हो सालियाखौ हो होथार सालियाखौ होथार लावखारनि फिसाया आंखौ सोमानो हाबाय हो आंनावल' दालाय फैदोंसो बे हेव मोनलायनाय बारा र' मोनसे खामानि मावनां र' आच्छा ओइ हमलाय बे सालिखौ हमलाय र' खाथबसै बेखौ मा खालामनो नागिरदों नोंसोर आंखौ मा खालामनो नागिरदों फाग्लिया गेलेथारलाय बुथार जाखायना थिखोनो हायाहाय फाग्लिखौ फाग्लिफोर आं दानो थैनो गोसो गैया फाग्लिफोर आंखौ मा खालामनो नागिरदों नोंसोर मा खालामनो नागिरदों आं दानो थैनो गोसो गैया आंखौ दा बुथार प्लिज आं सम्पथिखौनो मोनाखै दाबो आंखौ दा बुथार प्लिज हेलो दुर्गामथि दुर्गामथि आयो खोमसि खोमलाव आंखौ मा खालामफैखो नोंसोरलाय थैथों बे सालाया थांग्रोबाबो मोनसेबो नुला थु आंखौ गारनानै बहा थांजोबखो ओइ सेफालि मानै आंखौ खेवफैदो खोमसि खोमलाव नुजोब्बाय आङो सेफालि खोमसि खोमलाव नुबायहाय खोमसि खोमलाव आन्धेरा खालामसिगोन